लोगोफोर जोंहा पिकनिक जाहैसिगोन दिनै 27 तारिख जानुवारि 2025 गोबावनि उनावसो पिकनिकआ नै जोंहा दिनै बन लाबाय ओमफ्राय औवा बन गोजा ओमफ्राय साकारिया फंबाया बन सिनबाय ओमफ्राय नै लाजोबखाबाय साराय अदाब नै थोरसि लथा गासिबो लाजोबखाबाय दा जों जाहैसिगोन दैयाव दा सोर माराम खाजोब्बाय ना दाख्लै हा जावदों बेजोंनो ओमफ्राय दा मादैया मोसागोननो दामग्रा लायखाबाय दा दामग्राबो लाखाबाय खिन्थु बेटारिया थोगोन ना थोआ जासिगोन नै मादैयाबो काबादिसो गेलेनो नागिरदों दा थम थमा थिखांनानै बना थोगोन ना थोआथाय थोनो हागौ खोमा नै सिनखांहांबाय नांगौ नांला बेलसा मोनस्लाबाय थावा बेल' नामा मैगं थाइगं लायनोसै नै जोंना पिकनिक पार्टिनि थोरसि सुग्राफ्रा नै साराय मानजिगासिनो दङ सारायखौनो थिखांहैया बिसोरो नै नदियाव दैयाव लोंनो थाखाय दैखर खुरगासिनो दङ रायजोफ्रा महिला रायসকল ইয়াত কিবা বনাই আছে বাজেইটো লাজিবাই কৰিছে একদম কেমেৰাত চাবলৈ মন নাই বেলেগে কেমেৰা চাবলৈ মন হয় আহিবলৈ তেখেতে আৰু চাবলৈ মনেই নাই এই ফিল্টাৰ পানী খাবলৈ বনাইছে কোনেও নিজৰ নিজৰ ঘৰৰ পৰা পানী আনিবলৈ নোৱাৰিব ইঞ্জিলে কি কৰি আছে ইয়াত वा अन्जेल मा खालामदों गेलेदों आयं लागाव औ नागिरगोन आदाया अरदाब बानायगासिनो दं माला मोनजागोनथाय ओंखाम उखैनाय जालायलांला ओमफ्राय डेन्जार ओरैहाय गुदुं बादंलायबावसो ओइ आदैयाबो फैदों नै पिकनिक जानो बेनो फार्स्ट टाइम दा नै नाया ना मानै रुथि गुरबा नङा दे बे ओरैनो नाल' ना मानै रुथि गुरबा नङा ओमफ्राय नैबे बयलारा 20था दंनो आलु कफि ओमफ्राय ओरैहाय नै मैगं हागासिनो दङ पिकनिक जाग्राफ्रा ओमफ्राय माबायदि नै दामग्राया दामनोनो हाया बिराद दाम गोसा बांद्राय दामबाय थाबाथाय दा बेटारिया जोबगोन ओरैनोसो लाबोखादों अरा जों जेनबाय गंनै लाखादोंमोन खेबखा फैग्रा जानो लुगैनो नाङा Surga, nungi gasai
बुलायनानै दावगां फुबाय नै नायलाय मा जाला बाजैयाबो नै माबोरै दाउ सावगासिनो दं ओरैनो माबा नारें पार्टि ओंखामा खामसिगोनदां बियो नै जोंना फंबाया अपारेसन खालामगासिनो दं बरिया जाथाव जाथाव साइज नुबाय नै बेयाव गोदानसै दाउसा आथिंखौनो सावनानै हराखै नै आथिंखौ फोरि खालामबावनांलाय आथिंखौ मोजां ना अ आच्छा मादै पिकनिकआ मानिमोन बियो बिमाफोर मोसानायनि 1 थारिखआव मोसानायनि आइटेमा मा मा दङ बयलार गोजा एवनोसै ओमफ्राय सालाद थासिगोन आरो कफि लाब्रा संनोसै दे ना एन्जिलाबो टेस्टिं खालामनो फैबाय नै दे जादो खोनाबाय नानि गोरलै हमनाय एमरुद एमब्रुस नाम दिनदों आङो इखो एमब्रुस लाइन लाइन हारि पातिसे खाबुलै बहिसे मामा ये अभी सर कुछ बोलो नहीं बोलेगा पिकनिक एलेक्स भी होना माबा फैबाय ना थोरसियाव गथ'फ्रा माखौ जागोन नोंसोरो ओंख्रि बेलेग ओंख्रि गैया जाब्रा जा आलु कफिखौ जाया माखौ जाबाव ना जाया ओंख्रि गैया जाया इनै फिसाफ्रानो होआखै Mimasa.
जल्दी जल्दी खाने के लिए दिया तुम तो फरमान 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 बाल में जाना हाँ जाना दादी से बात किया मम्मी नहीं आया Enggak. Good tahu na? Made Ini super kan? spicy. Tadi apa sih? Yes or no? Ini dah aja. Made super spicy. No problem. Eat. Okay. Sahaga gauni happy birthday ni kau ranbai. Nilai ayo. Korea. ये देखो भैया पूरा पूरी हो जो मेरे को मजाक बना रहा था ना साला चिकन को पूरा खा दिया और देखो फिर से ले रहा है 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 बाद में लो अच्छा से बना आगो खूबी बना Nei, jenang naik ni kemnan dia nak sirke satam ko. Mari bapa pergi henai nuah jengi. Muzang masuk muzang deh. Sada bengkam menjaga last party. Bedora kum jalan das life ini nih boiler abis itu. 8 জন 9 জন 10 জন ya. Mazia muri jak nama ke? Obvious 사람 nung barang doi. Baru sudah dah. Baru jon. Kena sidu jon jagan. Koi deh. Kiri menai dong lama. Yang leban lu gejak sendiri dana. Sunju. Ban lu gejak sendiri. Tangai tungai jebtang oंखाम जानाय नैबिसनो थाङै थुङै ओंखाम जानाय एकदम नियै नियैनो नेबाय थाङै थुङै मिसाखिनि फंबाय सानैयाबो सफैबाय नै मोनजाफैबाय जोबनाय ना गोथावसिन जायो उननि लुन जाखोना जादियाथाय बुंस'नो हाला
बिराद खस्थ' मावनानै लास्टआव जाबाय नै मुरि गन्थङाबो जोंनोबो नांगौलै खुनु खोथा गैया मुरि गन्थं रेजेक सोरनो दै नांगौ बिलाय मादैयाबो बिराद उखैबायमोनदां मादैयाथ' मालिक नालाय महिलाफोरनि दाबो मोनजायाखै बे आग्लायबासो जासिगोन आग्लायाबा गैला बाजैयाबो नोंबो मालिक नामा नोंखौनो जाथ'वाखै हा मालिकबो ना दे बिदिखौबो मोनबाय थायाना मुरि गन्थङा लाबो मादै साराय लगायनायखौ मा गोना बिदि मोदोम देरदों बियो दिनैसो मिथिमारबायथ'85 जाबाय 15 केजि हानाय नंलालै बाजै हानाय नंला आयु अफाय दाजाबबावनांगौ जायगायानो गैला माथो